हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे फिसा गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै बै जोंनि बर बाजारावहाय थांनो नागिरदों, बेयाव माबा शुटिंनि एसे प्रेक्टिस लानो नागिरदों। ओमफ्रायो बे माबाया शुटिंआ माबानिसो आरोना डिआर अरिजिनेल प्रडाक्शननिसो, आंनि दोनस्रि फुंखानि नंथ'आ। दोनस्रि फुंखानियाबो फैगोन लासैनो। ओमफ्राय दिनैनि प्रेक्टिसा माबायदि जायो बेखौनो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै। जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। अखा बोथोरहाय मा खालामनो, अखा बोथोरबाबो लानांसिगोन, उपाय गैला। अखायाबो सम सम गारना होदो नालाय, ओमफ्राय बे गारनाय टाइमावहाय लानांसिगोन आरो। थुदो बिदिबालाय नायलांबाय थादो, थांबाय थानोसै। चलो हाय हाय थु। नै जों बे आबसु अफिसावनो खालामगोन आरो प्रेक्टिसखौ। बाहेराव अखा हाबा सिङाव खालामसै, अखा हायाबा बाहेरावनो खालामसै आरो। आजाव मुतु हाय मा देखायनाय जासिथोलै, बुलेट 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 होरो मानसिफोरालाय हा ना मत' हमना फैलाय मबाइलखौ। नै जोंना प्रडिउसारा बेनो, हाय नट खेबसे। आरो अखा नै अखाबो हाना होनो हागौ। रेनकट लागाखै? आं बुंदोंमोन गारिखौनो लानोसै होननानै। जायगायाव मोनफैबाय आङो, ओमफ्रायो लोगोफोराबो मोनफैनायालाय बैयावहाय थांदोंनो आरो सेन्टारावहाय। टाउनसो दां नुयो बर' बाजारा, सेन्टार ना टाउन? बर' बाजार टाउनावहाय थांदो बेरायनो, माखौबाफोर लायनो थांदो दां। ओमफ्रायो माबाया फोरोंग्राया मोनफैथ'वाखै जोंना, मलेन नार्जारि बिथाङा फैगासिनोनो। ओमफ्राय दा बे फैबाथाय सोलोंसै आरो जल्दिनो। ओमफ्राय एसे देखायलांबाय थानोसै। माला रिलिज होगोन एलबामा खिथाना लाफैदो प्रडिउसारा, ना दिनै खिथाथ'आ? शुटिंआनो जायाखै, रिलिजखौसो गाबग्रोदो होनदो। शुटिंखौनो खालामनो हायाखै, अखा बोथोर, हागोन ना हायाबा। खालामनायाथ' खालामखानांगोन, नेबाबो खालामनांगोन आरो समानो गैखालाना न' लोगोफोर। खालामाबाथ' उपाय गैला। हरो सानैयालाय मोनफैयाखै? हा? गावहानो बुंबाय 8टा, गावहानो जाबाय 10टा। आं आलासिखौ सिनायासै। आलासिया बिथाङा जाहैबाय बिश्वनाथ सारियालिनि। खोब मोजां केमेराबो खेबो, ड्रनबो सालायो, लोगोसे एडिटिंबो खालामो। हमना ला आं बायदिनो आरो। लोगोसे बहुत मोजां मानसि। ओमफ्राय बिथांनि मुङा जाहैबाय शिबाजित दैमारि। थेंक इउ दे, सिनायबाय। आरो लोगो मोनबावगोन मालाबा। गोदान एलबामाव बिथाङानो ड्रन खेबगोन आरो। नों खेबगोन? होमबाथ' मोजां, सिनायखाबायबो ना। नै जोंना प्रेक्टिसा बेयावनो जागोन। ओमफ्राय नैहाय जि गिदिर मानसि दंखायो, लाजिलायलांदों एसे। बिनि नामा मामोनलाय? बिनिया मामोनलाय? दिपेन बर'। साय मानो पिक्सारखौ बेलेग नुदो? बेखौनो देन आं सिनायखायो, आदा प्रमद होनदो। जाहा मुथु बायदिसो मोनलायलाङो आंसो मोनसे। रमिय' पि नार्जारि, ओमफ्राय उरखाव गोरा ब्रह्म, सार गोजा। ओमफ्राय बे सोरमोनलाय? हा? नामखौ सिनायाखै, सिनायलाहाय, मिथिला। बानेश्वर बसुमतारि। मोनाबा बारा खालामनो Dokanan jilen ha? Dokanan jilen ha? Tidak ada produser beneran nak kaida. Singau selang baik. Masa fagra berke kaki-kaki awis dekai ni.
Hei, bidik laजिनो मोनाखै मा नै रहिला निकिता Gita Gita copyright जागोन नामा हा Gita copyright जागोन खोनासंखाया नालाय Gita copyright जागोन नामा copyright जागोन नामा हा जाया आरो जाया ना उनाव copyright जाबाथाय आंखौ फैसा मोनहोआबाथाय Rohila Nikita Gita मामले बावलायदों प्रिया ओमफ्राय नै जोंना माबा कोरियोग्राफार ओमफ्राय केमेरामेन एडिटिं मेन गासिबो ओमफ्राय बिथिंजाय ड्रनमेन ओमफ्राय नै जोंना प्रडिउसारा सालोंबाय आंनो फार्स्ट जात्रा नोंनो जात्रा ओमफ्राय इथिंजाय दैमु सारानदों इथिंजाय करिश्मा ओमफ्राय बे सिङावबो दंबावो फटो Hoi. Ese la sabdo. Oddoहाय दामानि अखा हाबाय थादोंमोन ना ओमफ्राय दिनैबो अखा हादोंमोन ओमफ्राय दहाय जोङो रुम सिङावसो प्रेक्टिस खालामलायदोंमोन आरो ओमफ्राय अखा गानायखाय बाहेरावबो खालामबाय ओमफ्राय दायो सान्दुं दुंबाय जा गरमसो मोनबाय थांसै ओमफ्राय दायो आङो न'आवहाय एसे हाबलांनो नागिरदों जाहा मुथुआ थांथ'ला माने बेलेगाव थांगोन आरो बिनिखायनो आङो मुथुखौ लांथ'ला जोंहानावहाय ओमफ्राय आङो प्रडिउसारजों थांफानोसै प्रडिउसाराबो जोंहानिनो बिबोनां जायोना जाहा मुथुनि बिमाजों नङा जाहा मुथुनि बिफाजों एसा बिमाजों बिदा बिनानाव आरो ओमफ्राय बेखौ लानानै आङो जोंहानि न'सिम थांसै नै एसे देखायबावनोसै प्रडिउसारखौ सिनायदोंना हेलमेटखौ सिनायदो थांबाय थानोसै दाना मारबिना मासिदो बावलुस हरनायनि मारबिनखौ आयु हाय नैहाय न'आव आलु गायनो हरदोंमोन जि मोजां बासिनानै दोनबाय जोंहा आफाया हबेमोनथाय जानो बाहागा हबेमोनलाय इसोर मोननैया सोनाबा इथिनो इसोर मोननैया इसोर मोनथामा बेबो बे मोनथामा जाहानि आरोना नै बेबो माथो मेरला गिर दंबावो राननाय ना रानि ओइ आंलाय राननानै इखौ मोनलांसिगोन सानदों आरो थादो दे बैसागोआव लेंहर दे दाउ जानो दे बाय बाय बे गिदिरथार लाबाय नै टाटा नैबे फुला जि मोजां जाखाबाय दासो लावदुमनो इखौबो देरहो बाय थादो दे दे सानुखाया बरिया जायनो देरहायो बेनो बे प्राइजखौ मोनगोन दै आरो मोनबावसिगोन एबार गोदान बेयाव थादो आं 1 2 3 होनगोन दै दे 1 2 3 go खुलुमदो जोबनायनि